Hello friends, good evening. Welcome back to my new vlog. Ani kedan moनसे vlog ana thamon ko porai bai. Mane ang just daso mane Borma thangdakon nala textile park textile ko laina to just ang no sobaidam. Amprai lama jabai di situation nubodong mane orebaidi दै bana जेथिंबो. Amprai maybe waiting jai Rongya Bhutan Chito road beni sajों गासिबो दैया लोमजोबदों माने थांनाय समाव गैयामोन बिदि ओमफ्राय जेथिया जों बर्मानिफ्राय फैफिनबा जेबो दैया माने लोमजोबदों आरो जाखिनि हायो माने क्लिपखौ शर्टखौ लानानै फैदों स' जियानो जा आंनि बे ब्लगखौ माने आं डाइरेक्ट टेक्सटाइल पार्कनिफ्राय स्टार्ट खालामसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दा सफैबाय बरमा खारुवाजाननि टेक्सटाइल पार्कआव बेयावनो मेकआप क्लास होयो नालाय मसलपुराव ओमफ्राय अखानि थाखाय थांनो हायाखैमोन स्कुटि लाथाखौमोन दा बेखायनो कारजों लांनो फैबाय स्कुटिखौ बेगा लांथ'सिगोन माने नेहाया न'आव थांबा लांफैसिगोन आरो हस्टेलाव ओंखाम मोनजायैनियाव जानो फैदों मालाय दालि ओंख्रि ना मा ओंख्रि बेरायगासिनो माखासे टेक्सटाइल पार्कखौ नायनि माबायदि नोंथांमोननो देखायदि आर'नाइ गासिबो आर'नाइ गोजा दिनै अखानि थाखाय मानसि गैया आरो दाग्राफोरा गैया माने वाव बिउटिफुल नङालै प्राइभेटबो दङ गभर्नमेन्टबो दङ माने मालिकआ निजा मालिक फैनानै निजा बानाय होनाय गाव खुलिनाय नों आङो बानायनानै खुलिनो हायो administrative block dia. Nagara ada ke? Tak. Eh, saya lupa kan habis itu mana? Belum habis itu. Nebe jabai Rongya to Bhutan road. Oमफ्राय nebina dolai kami ada Rongya ni. Saya bungjebai. Nggak nih lama udah tuh lagi ya mendekat. Tuh lagi aman. Danger deh, bungjebai lama ya bu. Ini biduk sekolah juga apa be? Sekolah lah, dah kawan lah. Mana yang sampai dia? Itu jangan nolak. Apa di situ dah silang. Ini cigar kita. Isbel Friday mana? Bukannya kan punya nama. Sekolah apa thai juga orang seberang kita pergi pinjam nang bay. Topla lay kan sebab. Kalau yang pindah sekolah. Gelas kemarin ni. Tak. Doa lama parkan lah nih, matar berada. Ibu bayi baru sih le. Cerita bayi ni bayi tu cuma beli na. Ini nuah. Bisu getan ase. Zoi ni ibu tu ni mana mau bicara walau apa bayi langgan be. Tergamini pula belum sampai ke mana? Ni obu gaya mana ya? Obu gaya mana dong? Tua.
Neo pergi apa Neo? Petrol pump sis. Neo pergi apa ndak? Dia mungkin. Nih. Aku sama teman tak apa. Iya. Saya coba lah nak. Kelas saya cek kenal apa me? Dari saya siderkan. So मैयारं गच थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेहायबो पुरा फ्लाड जाजोबदों एरियायाव ओमफ्राय आं माने बाइपास हाइवेजों थांदों आरो जालुकबारिनिफ्राय डाइरेक्ट बेलटला थांदों 6 माइल थांदोंमोन नालाय लामा बिराद फ्लाड जादों एक्सेल केयारनि मोखाङावबो बिराद फ्लाड जाजोबदों बे क्लिपखौबो नोंथांमोना नायदो Pote pani pani. Biar doi kalau makan. Biar orang lagi soalnya berdua orang benar ba. Hakau le. Emang speed hakau pun enak le. Level anu down tu berapa kaya le. Number kas. Yes 01. Biar mau setelah nak puluh jam. Nice. Tunggu semua pelan Excel care bakal now di biar saलायगासिनो बेबायदि लामा पुरा दै जोबो आरोना नोंथांमोनाथ' नुखाबायना जिबायदि दै जादों गुवाहाटियावहाय थ' नायनोसै सिगांसिम बेसे दै जादों नायलांबाय थानि नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन थ' गाइस गुवाहाटियाव दिनै नै माबा दैबाना जादोंनो नायनो फैदो जोङो नायनो फैदो जिसिबिफोरा नै पुरा फासिना दंजोबो दैबानायाव अबसे जिसिबिया फासिया बेफोरखौ बारान्दायाव थिखांना दोननो गोनां जादों सलायनो हायाखै बे बाइक नेबाय थाबाय स' आसा खालामो नोंथांमोना बे ब्लगखौ मोजां मोनबाय आरो जायफोर गोदानाव बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मोजां मोनदोंमोन आरो अखायानो गारनो रोंला दाबो हागासिनो बिराद अखा नाथाय मा जाबावगोन आरो बेसे लोमबावगोनथ' बेखौथ' मिथिला थ' थाबैनो गाथों अखाया गोजोन्थों गुड नाइट